खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि नैबे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै जोंनिनो बे गहपुर टाउनाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय लोगोबो सासे दङ बै सेमरायाव लोगो हमलायनानै थांसै जोङो सेमरा होननाय टाउन फिसायाव ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आं गहपुराव मा लायनो थांगोन मानि थाखाय थांदों आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामगोन आं थांग्रोनोसै सहैग्रोनोसै आरो मोनसे खोथा लोगोफोर जायफ्रा आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो प्लिज बयबो नायदो आरो भिडिअखौ आंनिखौ अननानै होमबा आं थांबाय थानोसै लोगोफोर थुदो आंजों लोगोसे नै गाखोना दङ आयु खर' गिदिङो गोबानो ओंखारो आं गारि गाखोबा ओंखायनो मोनामजोब्बाय थांगासिनो जों दा गारिजों मालायनि गारिजों आरो लाइननि गारिजों गोबां मोनजोब्बाय आङो गोबांनो नै गहपुर टाउन सफैबाय जा गिदिर जाखाबाय टाउना नाजा आइसो आमी थांगासिनो थाबाय नागिरनि र' मोन ना मोना जों जिहेतु मा बुस्थुखौ नागिरफैदों मोनथ'वाखैनो दखानिखौ थांगासिनो जों गारिया मेन दानो मोननैखा ओरैबो मेन रड फोरानो बावमोन माथो माथि थांजोबो नै सिफायला जोब्बाय गोदान बानायगासिनो दखानानो आन्दायबाय अबेथि थांखोथाय होलाय गोदान बानायजोबदों बेफोरखौ जा हाइ फाइखा गहपुर टाउना गहपुरखौ बेयाव सोंनायनिर' जों मोन ना मोना गैयाहाय बेयाव मोनासैलाय ओरै थांलायसै दं बेखौ होनानैसो बेखौ होनांगौ बोरैबा बावगोनबा आयु गारिया रैफै नै बारनोनो हाला माथो अम सोर सदगुरु आरो मोनसेबाव बारबावनांसिगोन आरो ओरै खावसेथि फैलायबाय जोङो सोंलायनोसै र' मोन ना मोना नैबे मोजां नुदों आयु आंना मांगायनायसो बेयाव सोंगासिनो आरो जोंना मोनथ'वाखैनो मोना नायनोसै मोना लास्टआव देखायनोसै नोंथांमोननो नै जों बेयाव हाबथ'लायनोसै आरो होमबा दखानाव माबा गुदामावसो थांग्रोलायबाय गैयानो हा दखानाव जों मबाइल कभार बिदों आरो सोलायनो नागिरदों लोगोआ चेन्ज खालामनो नागिरदों ओमफ्राय नैबिसोरखौ लानानै हरहाय बिदिखौ नायदों आरो मा मोनसेखौ आंनिखौ मोजां नुदों आरो बियो माखौ लानाय जायो नायनोसै मानसिफ्रानो लाबाय जोङो नैबेखौ जा मोजां नुखाबायना ओरै रायज्लायनो हासिगोन बिराद दामिनो निउ ब्रेन्ड लाबाय मालाय नै लोगोआ आंना हेलौ होननो हासिगोन दाना इउटुब सालायनो जा मोजां नुबाय आंसो फसायसो गारबाय नैबेखौ मोजां सुमारबाय आं आयै बासालाय आंनोसो नांगौमोन बिदिखौरा आंना जाया होनबा दा मोननो नागिरा कभारखौनो आं टेम्पार लागायनोसैलाय लोगोफोर दे लोगोफोर आं बेखौ लाबाय मबाइल गोदान लाफैबाय मालाय माबानि 16,000नि लादों 16,000 माबा सेकेन्ड आइफन सोलिनो लोगोफोर इसरामोनलाय मोजाङानो बाबुं मोनासो जोंखौ मा सानलाय लांखोथाय देखायब्रेनायसो मोनबाय खोमा अरजाला मोनासैनो जों नागिरनो हायराम जाबाय दखानफोरखौनो मोनलायलांला न'आव दखान नुनायफ्रा सिफायला जोब्बाय नालाय सिनायला बबेथिं थांखो बबेथिं माखो फुराना दखानफोरखौ सिनाखि दखानफोरखौ नुलानो नै सिफायला जोब्बाय लुलागासिनो रास्तायानो रास्ता फैयै जोङो माबा बिशाल सफैबाय आरो दा ओरैबायदि मेंबाय माने नागिरबाबो मोनासै बुस्थुफोरखौनो दा बिशालाव फैलायबाय जोङो फैयै थान्दा मोनफैलायबाय बिशालाव सफैबाय मा मोनो लांसै बिशालाव सफैबाय
हरनांगोन आरो नोंना गुफुर मोजां जाथारो नै माबा माबि नायदों बेखौबो लानो सानदोंमोन मा जायो मोजां नुगोन नामा बेखौ जा लाजोबनो लुगैखायोना आयु जा मोजां मोजां बुस्थु दङ आयै गारना गालांनो बायो फैसाल' थानांगौ आरो सोरबा मा बुस्थु सिटखाहाय नैबेनिया नायलाय बिदिखौ लानोसै नामा सानजों 1 बाय 1 गेट फ्रि बिशाल होनबाथाय आरो मेरला बुस्थु मा लाजोबनाय जायो फैलाय फैलाय अबेथिं नायबावनो फेस्लेंस्लेंद्रायहाय एसे माबा नांगौ दहाय नायखांबाय दा जों स्टिलनि बेयाव फैयाखै जोङो होमबाबो बिदि थोरसि एखे जाबायना नुदों आरो नों आंखौ लानायानो जादों नै बेगफ्रा जा मोजां मोजां फैदों ओरैबो फिसा फिसा मानि पार्स दंसोगारो नै सेन्देला गथ'फोरना मासे गिदिरनिबो दं ओरैजाय गोलोम बोथोरानो थांबायहाय मा लाबावनो बेफोरखौलाय ना फिसाजोनो आथिङानो फिसाथारहाय नोंना फिसाजोना नाम्बारा बेसेबांमोन गोसो थानांगौमोन नोङो नै बेखौसो लांसै नामा गाननो गोजां बोथोरानो गैला माथो ओंखारबोबाय जों बिशालनिफ्राय गरनै चक्लेट हरबाय जोंनो थांसै बिशाल बाय बाय न' फारसे थांनायसै जों दा जेखौ लांनो फैदों बेखौ मोनासै ओमफ्राय जों नाङै नाङै मोजां मोजां बुस्थु मोननायखाय बेखौनो लाबायसो जोङो नै मना मोनसे बुंलायनाय जोंनि दरकारि बुस्थु लांफैनायखौ मोनासै आरो ना होमबाबो जों बिशालाव बुस्थु मोजां मोजां मोननायखाय लानाय जाबाय आरो थांसै दा न' फारसे थांसै नै गारि गाखोनानै जाना लानोसैलाय जोंहा परथा गुदुं गुदुंनो ओंखाम उखैनाया हामथारला साथन जाना खुगाया आलुजोब्बाय आरो ना ओंखायनो बे गाइखेर दाखा मलायखौ जाना होनसै जोङो ओरैबायदि मेंनायजों आरो एसे मोजांखौनो जाना थांसै जा मिनिखाबाय माने बुस्थुआनो फेट्रेंगोनसो खोमा आरोना जों मा नायदों जों माने मोजांखौ मोनाखै आरो ना फेट्रेंलाबायनो नागिरदोंसो बानायनायानो गिदिंलाय गाहायाव लालाय खनसे गाहायाव मोनदोंमोन आरो ना एसे बोरैबासो नागिर नागिर मोनसे दखानाव मोनबाय आसै नागिर नागिर मोनसे दखानाव मोनबाय बेबो जा मिनिथावनासो जाबाय आरो गिदिंदोब्रा माथो फट'आनो जाया बेयाव थुबाबो बे थुबाबो जाया माथो हा এটা ব্লুটুথ আছে এটা ব্লুটুথ নাই मानोलै बेयाव थुनो बेयावसो मबाइलाव सुना लानांगोन ना এইটো ব্লুটুথ আছে ক'ত আছে এইটো কানেক্ট কৰিব লাগিব আপুনি ইয়াত ব্লুটুথৰ লগত ইয়াত আছে কানেক্ট मबाइलाव ब्लुटुथ ओइनै नायलाय ब्लुटुथ ओइनै नाय भिडिअ जाबाय मोनाखै मिलायनायखौनो मा जागोन नै माबा डाइरेक्ट थुबाबो जागुलाया मा साइसनि गाहायाव दोननायथारनोसैहाय आङो आयु माथो आथिंखौसो नुगोन गाहायाव दोनबा जायाहाय আপোনাৰ কেমেৰা শ্বটটো ইয়াতে হৈ থাকিব माने ब्लुटुथ कानेक्ट नागिरदों आरो जोंना जायाखै नालाय ओमफ्राय मा जायो नायनोसै फट' उठिं र' दे बोरैलाय बिजोंलाय जानांगौ नै लोगोफोरा आं न' सफैबाय आरो ना दासो सफैदों जास्ट ओमफ्राय आं बेफोरखौनो नोंथांमोना देखायनो नागिरदों आं मा मा लाबोखो जिहेतु आं लायनो थांनायखौ ज' मोनासै नालाय ओमफ्राय बेफोरखौसो जों बिशालाव हाबनानै लाबोबाय आरो ना
ओमफ्राय नै फिसालानो स्कुलाव हरो टिफिन लाना फैदों आरोना बिराद गोरा मोजाङानो मोनसेल' ओमफ्राय बेयावनो टिफिनाव जोंहा मा हरनाय जायो आरो नैबे गोजां बोथोराव साबसिन जागौमोन आरोना बायदिसिना नै आलासि फैबा बिदिनो माबा खेवथ'ला आङो ओमफ्राय बिराद मोजां नुनानै लाबाय आरोना नै गुफुर आरोहाय थाबन दं ओमफ्राय नैबे जाहैबाय खुरै मोननै गुफुर बेबो एसे गोथौ गोथौआनो मैगं भाजि बिदिनो लाजागोन ज' जानाय समाव ओमफ्राय नैबे बायदिसिना दोनजागोन आरो सोनानै लादु सादु ओमफ्राय माबा बुट सुट सोमनानैबो जाजागोन बिदिनो अनेक बाहायजायो आरो ओमफ्राय नैबे गिलासखौनो मोजां मोननानै जोङो मोननै कालारनि लाबोबाय आरोना नैबे गलाब रस नैबे मोनसे कालार बिदिखौ लाबोनाय जाबाय आरो बेनिफ्राय आरो गंबा लाबोदों आं गिलासखौ नैबे बिस्कुट आरोना बिस्कुट नैबे मेट्रिक बिस्कुट बेखिनियानोमोन होनबा लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय